खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। धुबुरीनि टिपकाय दैमायाव नाव जाब्रबथाय 150 सुबुंजों लोगोसे दैयाव नाव गोदोदों। बिसायख'थिनि सिगांनो इन्डियाया गावस्रानायनि लामायाव। एसआइ जुनमुनि राभानि बिदा करुणा राभाया रुंसारि जाबाय। दिनै बिसायख'थि खुङोब्लाबो बिजेपिआ 13.5 मासि देरहागोन बुंदों हिमन्त। गसाइगाव पलासगुरि NEL चार्चआ सेन्टिनारि जुबलि फालिदों। इजराइलनि एयार स्ट्राइकजों गाजानि गंसे हस्पिटाला थेर-बेथेर, खमैबो सा 500नि जिउ खहा जादों। चिराङाव SSBआ गोबां बिबांनि दंफां थुख्रा हमदों। अपारेशन अजयनि जोहै 5थि खेबाव इजराइलनिफ्राय सा 286 भारतारि आरो सा 18 नेपालि लाबोबावबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। धुबुरी जिल्लानि गौरिपुराव गिख्रंथाव नाव जाब्रबथाय। गौरिपुरनि बागमारायाव थानाय टिपकाय दैमायाव जादों गिख्रंथाव नाव जाब्रबथाय। सा 150 सुबुंजों लोगोसे गंसे नावा टिपकाय दैमायाव गोदोदों। मिथिनो हानाय बायदिब्ला टिपकाय दैमायाव नाव जावनाय बादायलायनाय खेला सोलिगासिनो थानाय समावनो बे जाब्रबथाया जादों। जाउनाव खेलायाव बाहागो लानाय गेलेगिरिफ्रा सानस्रिनानै गावबा गावनि जिउखौ रैखा खालामनो गोनां जादों आरो रुगुङाव फैनांदों। बबेखानि बे नाव जाब्रबथायाव रावनिबो जोखोम जानाय एबा जिउ गोमानायनि जेबो खौरां मोनाखै। ओरैहाय बे जाब्रबथायनि उनाव गौरिपुर बागमारायाव खुंनाय नाव जावनाय बादायलायनायनि थाखाय बानजाय आफादा खुंथायनिफ्राय गनायथि लायाखैमोन नामा होननानै सोंथि सिखांदों। मानोना बे बादायलायनाय समाव बै थावनियाव पुलिस आरो खुंथायनिफ्राय होनाय जेबो रोखोमनि रैखाथिनि राहा गैयामोन। जायफोर रैखाथिनि राहाफोरा नाव जावनाय बादायलायनाय खुंनाय थावनियाव थाथारनो गोनां। लकसभा बिसायख'थिनि सिगांनो इन्डिया महाजोतआ गावस्रानायनि लामायाव। जेरैखि जाया बिजेपिखौ फेजेननांगौनि थांखिजों कंग्रेसनि दैदेननायाव गासैबो हेंथा दोलोफोरनि जथाय इन्डि एलायन्स एबा INTIआ एना-एनि आरो जरा नुजादों। कंग्रेसआ आसामनि मोन 14 लकसभा बियाबाव सा 85 दाबिदार बिजाथिफोरनि फारिलाइ फोसावनायनि उनावनो इन्डियानि बाहागोआरि गुबुन दोलोफ्रा खुद्रिदों। अखिल गगৈनि रायजर दल आरो लुरिनज्योति गगৈनि असम जातीय परिषदआ निजायै बिजाथि होनो सिगांनायनि उनाव अरबिन्द केजरिवालनि आबाबो आसामनि मोनथामनिफ्राय मोनबा बियाबाव बिजाथि होनो थियारि जादों। मख'नो गोनांदि आसामाव लकसभा मासिया गासै मोन 14ल'। बेनिफ्रायनो गासैबो दोलोनि मासि नांगौ। बेनि गेजेरावनो कंग्रेसआ गासैबो बियाबनि थाखाय गावनि दाबिदार बिजाथिफोरनि फारिलाइ फोसावदों। नाथाय कंग्रेसआ निजायै दाबिदार बिजाथिफोरनि फारिलाइ फोसावनाया NDAनि बिजाथिफोरखौ फेजेननो थाखाय इन्डियानि ब्लु प्रिन्ट थियारि खालामनायाव माखासे हेंथा नुजाथिदों आरो एना-एनि जाहोदों। रिपर्ट बायदिब्ला अखिल गगৈआ जरहाटआव रायजर दलनिफ्राय बिसायख'थि गेलेनो ओंखारदों। लुरिनज्योति गगৈनि AJPआबो डिब्रुगड़ आरो लखिमपुरखौ नागिरदों। केजरिवालनि आबाबो सिरियै थायाखै। बेनि अनगायैबो रायजोसभानि MP अजित कुमार भुयाया दंबावो। नाथाय मासिया मोन 14ल'। बेनिनो सोर मोनबेसे मासियाव बादायगोन बेखौ लानानै इन्डियानि गेजेराव गोरोबलायाखै। बबेखानि इन्डि एलायन्सनि बिग ब्रादार कंग्रेसनि गेजेरावबो इसिङारि जुजिलायनाय जागासिनो। गौरब गगৈआ नगावनिफ्राय बादायोब्ला प्रद्युत बरदलैआ गावनि मासिखौ एंगारनानै बबेनिफ्राय बिसायख'थि गेलेगोन। नाथाय प्रद्युत बरदलैआ नगाव एंगारनो गोसो गैया। ओरैहाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सोरखारनि अरुणोदय बिथांखिनि जादुआबो रायजोफोरखौ मुहिहोदों। बिजेपि सोरखारनि अरुणोदय बिथांखिनि बाराव इन्डि एलायन्स एबा इन्डियाया थेर-बेथेर जाना उरायलांगोन नामा बेयो मोनसे गेदेर सोंथि आरो बेखौ समाजनो खिन्थागोन। गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सोमोनांथावै जिउ गोमानाय एसआइ जुनमुनि राभानि बिदा करुणा राभाया रुंसारि जाबाय। बिनानाव जुनमुनि राभानि जिउ गोमानाय जाथायनि थार बिजिरनायखौ नेयै नेयैनो अबथिरा रुंसारि जालांबाय करुणा राभाया। मंगलबारखालि बेलासे 5 रिंगायाव गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव जोबथा हां लादों करुणा राभाया। मिथिनो हानाय बायदिब्ला करुणा राभाया गोलाव समनिफ्रायनो किडनिनि बेरामाव गोग्लैनानै दङमोन।
ओरैहाय बोसोरसेनि गेजेरावनो सानै फिसाखौ खोमानांनानै संसाराव हारसिं जानांबाय जुनमनिनि बिमा सुमित्रा राभाया। जाउनाव सुमित्रा राभाया बांसिनै बायग्लिसिनदों। मख'नो गोनांदि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो दिनै एएसआइ जुनमनि राभानि जिउ गोमानाय जाथायनि सायाव फिन बाथ्रा बुंदों। जुनमनि राभानि नखरखौ सोरखारा मदद खालामगोन। सिबिआइआ थाबैनो चार्जशीट गथायगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। खाथिनिफ्राय खाथि सौफैगासिनो लकसभा बिसायख'थि। लकसभा बिसायख'थिया खाथि सौफैनाय लोगो लोगो रायजोआव बिसायख'थिनि बार बारनो लादों। दोलोखौ माबोरै दैदेनलांगोन आरो बांसिनै मासि देरहानो हागोन बेनि हिसाब खालामनायाव मुखुब खुंथाय गोहोआव थानाय हेंथा दोलो गासैबो। बेनि गेजेरावनो मंगलबारखालि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रायजोआरि बिजेपिनि गाहाय मावख'आव 7 घन्टा सम दोलोनि दैदेनगिरिफोरजों सावरायदों। दोलोनि दैदेनगिरिफोरजों 7 घन्टा सम सावरायनायनि उनाव गिबि मन्थ्रिया दाबि खालामनाय बायदिब्ला दिनै बिसायख'थि खुङोब्लाबो बिजेपिआ 11.5 मासियाव देरहागोन। बे समाव बेनि बिबाङा 12 जागोन होननानै आसा खालामनो हाया। अब्लाबो बिसायख'थिसिमहालागै 12सिम बांगोन। नाथाय गुबुन मोननै मासिनि बिथिङाव जेबो रोखोमनि बानबुंथि होआखै गिबि मन्थ्रिया। गिबि मन्थ्रिया बुंनाय बायदिब्ला गुबुन मोननै मासिया बिजेपिनि नङा। बेयो बिजेपिनि बाहेरायाव। नाथाय बबे मोननै लकसभा मासिखौ बिजेपिनि नङा होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों बेखौ रोखा खालामनानै होआखै। मख'नो गोनांदि फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव खुंथाय गोहोआव थानाय मित्र दल बिजेपि, एजेपि आरो इउपिपिएलआ खौसेयैनो बाहागो लागोन। मोनथाम मित्र दलनि गेजेराव मासि रानलायनाया जाखाबाय। मोनथामबो दोलोनि गेजेराव गोरोबलायनानै बे फारिलाइखौ थियारि खालामदों। बे फारिलाइखौ अफिसियेलि फोसावनोल' दङसै होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। गसाइगाव पलासगुरि NEL चार्चआ सेन्टिनारि जुबिलि एबा 100 बोसोर फालिदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय पलासगुरि गिर्जा मोखाङाव थानाय गेवलां गेलेग्रा फोथाराव 14 आरो 18 अक्ट'बर खालि साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै 100 बोसोरारि सान सेन्टिनारि फोरबोखौ दिनै पलासगुरि मण्डलियायाव गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि दिनैनि 100 बोसोरारि सेन्टिनारि जुबिलियाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर मनजिल बसुमतारी, रेभारेन्ड इसिलास बसुमतारी, मडारेटर NELC आरो गोबां ख्रीष्ट सिबियारि आरो गोबां मेलेमजिबि साननो हनो गोरों सुबुंफोरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा बे गाजा गोमजा हाबाफारियाव बाहागो लाफैदों। हामास थिउरियानि गाग्लोबनायनि उनाव इजराइलनि आर्मिया जेबो अननाय होआजासे फिलिस्टाइननि गाजा नोगोराव एयार स्ट्राइक खालामनायाव मंगलबारखालि गाजानि गंसे हस्पिटालआ थेर-बेथेर जायो आरो खमैबो 500 सुबुंनि जिउ खहा जादों। फिलिस्टाइननि सावस्रि बिफाननि मन्थ्रिया मिथिहोनाय बायदिब्ला आल आहली हस्पिटालाव गासै 100निबो बांसिन सुबुङा थैनांदों आरो गुबुन साखाथि फाखाथियाव थानाय सुबुंफोरा थैनायखौ लानानै गासै 500 थैदों आरो गोबां जोखोमबो जानांदों। नोजोर होनो गोनांदि आरब हादरफोरनि गुबुन गुबुन इस्लामिक हादरफोरनि गुबुन गुबुन गाहाय दैदेनगिरिफोरजों आमेरिकानि हादरगिरि ज' बाइडेनजों जथुमनो गोनां मेलखौ गाजानि बे गोथां जाथायनि थाखाय दोनथ'फिनबाय आरबियान हादरफोरा। चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमनायारि ओनसोल दादगारि आरो सनापुर ओनसोलाव एसएसबिआ गोबां बिबांनि दंफां थुख्रा हमनो हादों। एसएसबिनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सनापुर बिअपिनि जवानफोरा पेट्रलिं खालामनाय समाव गासै मोन 58 दंफां थुख्रा जब्द खालामनो हादों। जब्द खालामनो हानाय दंफां थुख्रानि बेसेनखौ गासै 12.52 लाख जागोन होननानै मिथिहोदों। उननि समाव एसएसबिआ रुनिकाटा फरेस्ट रेन्ज अफिसाव गासैबो सिजारखौ गथायनानै होबाय होननानै एसएसबिनि सुलुङाव फोरमायदों। हामास थिउरियानि एदावनायाव इजराइल आरो फिलिस्टिननि गेजेराव सोलिफुबाय थानाय दावहानि गेजेराव भारतारिफोरखौ रैखा खालामनो थाखाय भारत सोरखारा अपारेशन अजयनि जोहै जर'खा बिरखंनि मददजों 5थि खेबाव सा 286 भारतारि आरो सा 18 नेपालि नोगोरारिफोरखौ लाबोनो हाबावबाय। टेल आविव बिरखं गाथोननिफ्राय दिल्लीसिम गासै 304 सा सुबुंखौ लानानै मंगलबारखालि हरनि समाव सौफैदों। बेनि सिगाङाव अपारेशन अजयनि जोहै ट्रिप 4 इजराइलनिफ्राय लाबोनो हादों। मख'नो गोनांदि नेपाल हादरा ट्रिप 1 नेपालि नोगोरारिफोरखौ इजराइलनिफ्राय लाबोखांनायनि उनाव थाबोनाय सा 18खौ इजराइलनिफ्राय लाबोनो हायाखैमोन।
नाथाय भारत सरकारखौ खावलायनानै 5थि ट्रिपआव सा 18 नेपालि नोगोरारिफोरखौ दिल्लीसिम लाबोहोफादों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।